आंखौ गुड नाइट बुंखांनायनि उनाव मानो अनलाइन नुबावदों आं नोंखौ सोर हौवाजों रायलायगासिनो दं नों बुं सोर हौवाजों आङो ओरैनो दसे अनलाइन थाथ'दों आरोहाय ओरैनोबा कारेन्टबो गैया माबो गैया गरमफोराव बाहानायाथ' गरमनिसो आसोल खोथायाथ' सोरबा हौवाजोंसो रायलायथारदों नों आंखौसो बुंदों नों सोर हौवाजों रायलायदों होननानै नोंलाय मा खालामनाय नोंलाय सोर हिनजावजों रायलायदोंहाय आं नोंखौसो नायखुमादोंब्रा अनलाइन दङ ना गैया होननानै नुमारबायब्रा आंजों रायलायखांनाय लोगो लोगो गुड नाइट दोनखांनायनि लोगो लोगो अनलाइन आंखौ नायखुमादों ना नोंबो अनलाइन फैखुमाबाय थायो आं उन्दुलांखांनायनि उनाव बिनिखायनो नों आंखौ दिनै अनलाइन नुनायखाय रायदों नङा होमबा आरो बुं सोर हिनजावजों रायलायदों नों सोर हिनजावजों आंथ' रावजोंबो रायलायाखै नोंजों फन रायलायखांनायनि उनाव आं दसे सम मबाइलाव थाखायो आङो दसे इन्स्टाग्राम नायो इउटिउब नायो दसे आङो फेसबुकआव मिम्सफोर फरायो बेफोरखौ नायबाय थायो आङो बिदिबानो जे आं सोरबा हौवाजों रायलायदों बे नङाना सानफ्रामबो फन रायलायखांनायनि उनाव दसे सम 5 मिनिटनि थाखाय आं दसे बेरायग्लाङो वाट्सएपआव फेसबुकआव इन्स्टाग्रामाव डिस्टार्ब खालामनाङा आंखौ बे समाव मिथिबाय अच्छा बारु थाइबानि लारु दिनैनि थाखाय